बे समाव गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब 42थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट अंडर 17 हौवासा आरो हिन्जावसानि बक्सिं बादायनायाव ब्रन्ज आरो सनानि मेडेल लाबोनो हादों साद' बर' लाइमोन गेलेगिरि बिथांमोनहा। चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव देरहासार जाना गोग्गानाय लाबोदों साद' बर' लाइमोन गेलेगिरि बिथांमोनहा। नंगौ, थांनाय 23 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम खुंफुंनाय बादायनायाव देरहासार जाना गोग्गानाय लाबोदों साद' बर' लाइमोन गेलेगिरि बिथांमोनहा। नगावनि दाउसन एचएस आरो एमपि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदोंमोन बे बादायनायखौ आरो बे बादायनायाव देरहासार जानो हानाय साद' लाइमोन गेलेगिरिफोरा जाबाय चिरां आमटेखानिफ्राय प्रिया नार्जारिया मोननो हादों सनानि मेडेल, चिरां आमटेखानिनो प्रियंका औवारिया ब्रन्जनि मेडेल मोननो हादों, चिरां सान्तिपुरनिफ्राय प्रितिका मुसाहारिया मोननो हादों सिलभारनि मेडेल, चिरां आमटेखानिफ्राय फुंबिलि बसुमतारिया मोननो हादों सिलभारनि मेडेल, दाङारि हाथिसार गामिनि समाय बसुमतारिया मोननो हादों सिलभारनि मेडेल आरो आमटेखानिफ्राय मोननो हाबावदों जुनियर बसुमतारिया सनानि मेडेल। थारैनो बे समाव गेलेनाय आयदाखौ लाना जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों माखासे गेलेगिरि लाइमोन बिथांमोनहा।